যতন খুলুমখা তিনি হাইनो हाय তিনি 27 तारिख मार्च हायनो हाय जों कक मा साख्लायखा जों साइमानो तिनि तिब्रा हास्तेगो तिनि जों बहायनो बेलाय खेवाना मा सोंसा तिनि हास्तेगो गोबां मा बरक ताबक वानाय दंलायो बनि बागै जों तिनि गभर्नमेन्ट जों साख्लाय रेखा जों लकडाउन साख्लाय रेखा आ लकडाउन न जों जतन मानाय दंदि तै जों तिनि सरकार तरफ थेके जे जों मानसा जों जुबाय दंगो जे बरक असिबाख्लाय दं हांख्लाय जे बरक गोबां मा जागा थांमाया रां फैसा करै माइमा जाया अनेक किसु दं हांख्लाय जोंनो सादि सरकारनो साहदी जों सरकार जे मानसा जों जुबाय दंगो तिनि अकक सानामजोगो आं खानाखा तिनि तिब्रा हास्तिनि बरक रक गोबां मा तिनि फातार ताबक गचाय दंबायखा आं ताबनो खबर माखा तिनि गुवाहाटीगो तिनि गोबां मा तिनि सिख्ला रक चराय रक जे काम खायजनाय रक गोबां मा बर रक गचाय दंखा जों बरं ताबक ज खाय दंगो जों आरोनि आसाम सरकार बायदि कक सालायखा जे मानजा जों बरं ताबक जुबाय दंगो बर क्वारेन्टाइन बर ताबक मा दंनाय 14 days बर क्वारेन्टाइन मा दंनाय आबनि बागै जों बेबस्था खाय दंगो तैबो जों खानाखा तिनि बेंगालुरु दिल्लीगो केरालागो गोबां मुम्बाइ रगो गोबां मा आं खबर माय दंगो बर जोंनो साहका जाते बर बहायनो जदि बर बिशेषके असिबां हांख्लाय जोंनो साहदी जोंनि सरकार तरफ थेके जे मानसा जों बर चुबानाय बनि बागै जों ज खाय दंगो आं ताबनो हेल्पलाइन जों रिखा जोंनि स्पेशल जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट न जोंनि तिब्रा सारनि बागै जों जे मानसा चुबाय दंगो नक्ट कोनो तावानादि ते गार्जेन बहायनो जोंनि तिब्रानि गार्जेन बहाय तावानादि नक जेकुनो असिबां हांख्लाय जोंनो साहदी जों अ जरागो जों जत्तननो जों सायज खायना बागै जों रेडि दं दिना मा साख्लायो जोंनि हास्तिनि बर रक न जों गोबां मा बर रक जों खानाय दंगो पारा रगो बर किसा गुरा फेरे खाय दंलायलिगो अबहाय तांदि जत्तनो सरकारनि कौनो मानाय दंदि न'आव दंदि दिनै ससियेल डिस्टेंस जों हाचालाव मा दंलायनाय अब सरकार साख्लाय रेखा 1 मिटार हासाल लायो जों मा दंनाय ते कक साफ्रो भाइनो किजा हासाल के कक मा सानाय तेबो साब्रुं ब्रुं जों परिष्कार परिच्छन्न जों मातुकुगनाय जों सापानि मातुकुगनाय तेबो तिनि याक जों याक रगनो सित्राखे तातंदि गोबां मा जों जे मानसा पास फैबार बा जे मानसा याक न जों सुइ दंदि याक सुइ याथायरक सुइ गोजों खा दंदि अब जों सालते रि रक भाइनो जों सुइ जों खनो नंनाय अब भाइरास जेकुनो हयदे फाइमानो आबनि बागै जों तिनि तमुं चामुरक जों गाहाम खामा दंनाय तैबो जों खानाखा जे तिनि तिब्रा हास्तेगो ताबक जराते तिनि जराते जों कोनो पजिटिभ जों मायाखो जों अब जों ताबक फनो साइमानो जोंनि सरकार तरफ जों रिपर्ट नाय दंगो जों एभ्रि आवार्स जों खबर नाहै दंगो ताबक जराते जों खानाखा जों तिब्रा कोनो एफेक्ट नियाखो कोनो नेगेटिभ माजायाखो पजिटिभ माजायाखो आबनि बागै जों बारे बेलाय खबर गाहाम जों दिनै अबन मासागो जे मानसा दिनै फादार थांगा हांख्लाय निरक मास माथुनाय निरक जखन कुचुकफ्रो हाइचुकफ्रो आफ्रो बाहायनो नि रुमाल खरो या खलगै निरक हाइचुकदि तै अजराबो जों किसा जों दिनै सागनो जों किसा जों एक्सारसाइज मा खालायनाय जे मानसा जे बरक दुर्बल रक जों खानाखा जे बरक उइक जे फिल्म तनाय रक दिनै अक्रा रक दिनै अक्रा चाक्रा रक जे सरि दुर्बल चराय रक बाहायनो जे उइक जों तनाय बरक आबनो दायदे दिख्लाय गफाव करना भाइरास अब गफाव अब जों साजाखा बनि बागै जे मानसा जोंनि जामुं नुमुं गाहाम माचानाय जों भिटामिन सी जों प्रोटीन माचानाय जों खानाखा र सब्जी र चाखे बेलाय गाहामंगो आरो चाखे बेलाय गाहामंगो आबगै जों तिनि जामुं नुमुंनो जों किसा अजरागो कमसे कम जों किसा गाहाम के माचानाय जों तिनि हेल्थ साइस्थनो क्राक खमा तंनाय अबाय खायगांख्लाय जों खानाखा आ भाइरास जाते रमाया जों सरिनो क्राक के दहंख्लाय कप्लाय के दहंख्लाय आ भाइरास दायदिके हाममाया अब जों खानाखा आबगै जों अजरागो बेलाय के जोंनि भगवाना संसा बनि बागै जों जत्तनो कयनाय जोंनि पारानि बरावनो जे टाउन तनायनो जत्तनो जे सरकारनि कक खानाय चलायदि ते जों कर्फ्यू जारि खेरिखा आ कर्फ्यू मानाय चलायदि ओंखायनो आं खागाव जों खागा माने जों वानसौ माने आबो गाहामंनाय बनि बागै आं जत्तनो जोंनि हास्तेनि
जों ताकुकते बुक सोनो जों रांते ताकुक सोना गयो जे निराव जाते सरकारनि कक खनाय दंदि सरकारनि कक मानाय दंदि ते जों साग्लायखा जत्त दुवानो जे एसेंशियल कमोडिटिस जे जों मान थाइतेनि आबारनो जों खुला लजाक जोंनि सब्जी मार्केट बिथि मार्केट जे दै साप्लाय दुध साप्लाय जे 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 एसेंशियल कमोडिटि होनो जों हानो ते दुवान बहाय न ग्रोसरी शप रो आबार खुलजाक abo khula tongnai aro no kono tawanadi je kono jinis mani hankhlai dore no sarkar sahodi police sadi jeng apni ব্যবস্থা karonai teiba ang sawa chini market do bazarago je borok o jorago o de crisis jorago je borok ব্যবস্থা khainai je borok dam rok kobang khe phalnai abro no busno sadi jeng sarkar sraihe sajak je borok o jorago jate borok kono sujukta nathu chini ব্যবস্থা banijjo khairo bhaino jeng bono koinai जातिनि रक जत्तनो जों कपारेसन खालाय थानसे खालायलायै जों खरकसा जों साहाय्य खालायनाय गोबां मानसिनि बर' ग्राम ओनसोलाव गोरै दं गोनां दङ बर'नोबो जों खायनो गाहाम गोमानायनाय जाहाथे जों सरकारावबो सायरेखा जे जेखुनु बर' जों ताबक जोंनि BPL अन्डर फेमिलि जों बर'नो बाहायनो जों रेसन फ्रि रय दङ मारै रय दङ आरो बागै आं कयनाय जत्त जोंनि पारानि बर' रक कोनो तावाना बायदि रक कोनो तालाचिदि ताकिरिदि जे नरो असुविधा हंख्लाय जोंनो साहदी सरकारनो साहदी पुलिसनो सादी जोंनि एडमिनिस्ट्रेशन जोंनि अफिस खुला दङ जों जोंनि अफिस बाहायनो जों खुलाय दङ ताबाव नैनि थाना हन्दी हस्पिटाल हन्दी नैनि बाजार बा जेखुनु जोंनि SDM अफिस BDO अफिस जत्तनो खुला दङ आरो थां साइदि जेखुनु प्रब्लेम हंखाय पुलिस साहाय्य नादि डाक्टारनि साहाय्य नादि अबाय खाय जों अजरागो जों जत्तनो जों साख्लाय देखा जोंनि मानगोनां मुख्यमन्त्रि बाबो साख्लाय देखा बोरै बागै आं सावतिनि न कुनो तावानादि अ जराव जोंनि मेइन जोंनि हंखे जों थानसामा दंलायनाय जों खायसेनो खायसा जों माचबालायनाय अबा हाइ मेन्टेलिटि तैगि अबा चिन्ताधारा खालायगिरि जों माचलायनाय बोरै बागै जों जत्तनो कयो जोंनि तिब्रा हास्ति बरनो जाहाथे जों बेलाय अ समय हामिया अ समयनो जों खाखागो जोंनि ईश्वर दङ जोंनि कायतर दङ जाहाथे जोंनि लकडाउन पाइखेनो 14 दिन पाइखेनो आं खाखागो जोंनि गाहामै फैनाय दिन गाहाम फैनाय अ आसानार गइनो आवहायनो हाय जत्तनो आनि खाबाय खुबाय आनि कबगुइ आनि कब इसे सामानि अरम थाखा जत्तनो हामबाय खुलुमबाय क्या Sakau ama tonggo ama hai kebo hamjak nai kere thaina nangbo bothai mano bini hamjang mano